हेलौ लोगोफोर, आंनि बे बिम'सारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय जाहरलायबाय आरोना। ओमफ्राय नै जोंहा मोनाबिलिनि दालि केसारि रुजालायबाय आरोना। केसारि सोरबा खायफा खायफा खाला दालिबो होनो आरोना। ओरै हामाया रुबाय दं आरोना, नै मोनबाय माने जाजासिगोन आरोना। एकदम बरिया गाइखेर साहाजों जानोसै आरोना। ओमफ्राय आं नै खुगायाव गबसे सोबाय आरोना, एकदम जानाय नायथारबाय आरोना, माने लुगैनाया थानो हाला, बेनिखायनो आं जानाय नायबाय। ओमफ्राय नै जोंहा दालि केसारिखौ खांबाय आरोना, दालि रुनाय। एकदमबारे दानिया साहा फुदुंनोसै, साहाजोंहाय लोंनोसै आरोना। ओमफ्राय ओरैहाय जोंना साहायाबो जाबाय आरोना, साहाया जाबाय लुबाय, दानिया मोननैखौबो ज' लावलायनो लगायना माबा लोंनोसै दालिजों आरोना। दालि लोंनोसैबो दालिजों जानोसैबो। दाल खाला दालि गाइखेर रुनाय आरोना। साहा फुदुंना लाबाय आरोना। ओरै आंथ' जागासिनो आरोना, जायै जायै एकदमबारे आंगायलायलांबाय जानायानो जानाय आरोना। खेसारि माने दालि। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो जादों आरोना, माने सोरबा सोरबा जाथाराखैमोन। खाला बेबो दालि आरो होनो न'आव आरोना, फोआखै सोरबा आरोना, सोरबा एबार खेसारि न'आव दालि। फैखायसो जाबाय, नङाबा न'आव थानायबाथ' जानायानो जाया। मार गोथौ बायनानै जाबाय बेगर आरोना। थांबाखै आरोना। माने जोंनावसो खुब मोनो औ आरोना बेगरा दालि खेसारि देराखै। बिदि बेखौ दा बाहाग बाहाग होनना फानो, बियो जाबाय 20 थाखानि आरोना लोगोफोर। ओइ थ' लोगोफोर, जोंहा नै फोथाराव अमा आदार बानायगासिनो आरोना, बान्दा कबि लाव मुदुफुल। थ' लोगोफोर, आंना भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आरोना। टाटा, बाय बाय।